बर' हारिनि सानैसो दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि सोदोबा रिंखांफिनदों। बर' हारिनि सानैसो दैदेनगिरिफोरा आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय सोमावसारफिननांगौ होननानै खुगा बेखेवदों। बर'फ्रा जेब्लासिम आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोना अब्लासिम गोजोनै संसारबो जानो हानाय नङा। गोदो गोदायनिफ्रायनो जों बर' हारिया गुबुन हारिजों गादबनानै दोनजाबोदों, नासयजाबोदों, मुगै जाबोदों, सोबख' जाबोदों, गाज्रि गाज्रि सोदोब बाहायनानै रायखोमा जाबोदों। दा बिनिफ्राय जोङो उदां मोननो थाखाय जोंनो नांगौ आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट। बर' हारिनि गेजेराव मोनथाम गोरोबथा जाबाय BAC, BTC आरो BTR। बे मोनथाम गोरोबथा जादोंब्लाबो बर' हारिया दासिमबो उदां मोननो हायाखै। दासिमबो बर' सुबुंफोरा गुबुन हारिनि आखायाव दाउ, अमा, बोरमाफोर बायदि बोलि जानांबोगासिनो दङ। सोरबाया रेप खालामजादों, सोरबाया दाउ, अमा, बोरमाफोर बायदि होसो होसो गुबुन हारिजों देथारजादों। बे जोबोद दुखुनांथावना नङा होमबा रायजोफोर, जों बर'फोरनि थाखाय। बर'फोरा गावनि हायावनो, गावनि जोनोम जायगायावनो दासिमबो उदां मोननो हायाखै। दा बिनिफ्राय उदां मोननांगौनि थाखायनोथ' जोंनो नांगौ आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट। बुहुमाव थानाय गासै बर' हारिनि दैदेनगिरिफोरा खौसे जानानै आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय सोमावसारफिननायनि खम समनि गेजेरावनो जानजि खाफ्राफिनोब्ला बे जोबोद मोजां जागौमोन होननानै आङो सानो रायजोफोर। मुंख्लं जानाय बिर जोहोलावजोफोरनि जिउ आत्माखौ सान्थि मोनहोनो थाखाय, बिथांमोननि सिमांखौ मोगथाङाव जाफुंसार होनो थाखाय जों बयबो बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासै बर'फोरा आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय सोमावसारफिननो जानजि खाफ्राफिनदो। नङाब्ला हारिया बर' हारि हिसाबै थांनानै थानाया गोब्राबसै। बर' हारियाव जेसेबांखिनि आफादफोर दङ, गासैबो आफादफोरा ज' जानानै खौसेयै सावरायलायनानै आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय सोमावसारफिननो जानजि खाफ्रानाया मोजां होननानै आङो सानो रायजोफोर। जेब्लासिम आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट बर'फ्रा मोना अब्लासिम 5,000निख्रुइबो गोबां मुंख्लं जाबोनाय बिर जोहोलावजोफोरनि आत्माया सान्ति मोननाय नङा। रायजोफोर, नोंथांमोना मा सान्दों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायदो। आथिखालनि गोथां बर' फिसाफ्रा दा बावैनो आलादा बड'लेण्ड हादोरनि थाखाय सोमावसारनांगौ। बिराद दुखुनांथाव बाथ्रा बेबो मोनसे। सुजित नार्जारि थैलांनाया दिनै 39 बोसोर बारलांबाय। सासे मानसिनि आधा जिबना थांबाय आरो जुदि 39 बोसोर बारलांबावोब्ला जोंनि सुबुं सोमावसारनाया बड'लेण्ड हादोरनि थाखाय बावलांबावोब्ला अब्ला मा जाहैगोन? बे बर' हारिया बे बुहुमाव हारि हिसाबै थांनानै थानांगौ मस्त' मुस्किल जाबाय। बेखायनो आंनि आटमस्ट आपिला बेनो, जोंनि बर' फिसाफोरनिसिम जे थाबैनो जयै खौसे गसंख्रांफिननानै गोदान स्पिरिट, गोदान साननाय, गोदान गोहो बोलोजों आलादा बड'लेण्ड हादोरनि सोमावसारनायखौ जुरिफिननांगौ। अब्लासो सुजित नार्जारि मोननि रुंसारि जिउनो जों असे मान सन्मान होनाय जागोन होननानै आं सानो आरो। बड'लेण्ड रायजो दाबियाथ' बेथ' एखेबारे बयनिबो बर' फिसाफोरनि बिखा बिख्लोआव बयबो दंखायो। आरो जोंनि बे दाबि, बे गारनो हायै दाबि, रावबो गाराखै बेखौ। हयथ' गेजेराव जोंहा बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव एसे माने जोंनि गेजेराव गोबां कुइसन जालायदों, दावराव जालायदों। जे रायजो नांला होननानै लिरनानै लाबोनाय, कमप्रिहेनसिभ फाइनाल सलिउसन लिरनानै लाबोलायनाय, बेफोराव बोराबलायनाय जादों। दा बे खेत्रआव जोङो आरोबाव आन्दलनखौ जों खालामफिननांसिगोन। बे समनिफ्रायनो लाबोनाय जादों जे जों आलादा रायजोखौ जों नांफिनसिगोन, जों बिफिननांसिगोन। जों आलादा रायजोखौ गाराखै, बे जिनिसा सेन्टिमेन्टआ फैदों। ओंखायनो जोङो दिनै आलादा रायजोनि बाथ्राखौ जों दिनै बुंनांगोन। आरो बे जोंनि दाबि बियो। आरो बड'फाया बुंलांखादों जोंनो जे जोङो गेरेमसा बर' हारि दानोब्ला जोंनो आलादा रायजो जोंनो नांगोन। आरो जों आलादा रायजोखौ जों जेरैखिया जों सोरजिनांगोन। आलादा रायजो मोनाब्ला जों गेरेमसा हारिखौ दानो हानाय नङा। आरो आलादा रायजो मोननो थाखाय जों बयबो बर' लिडारफ्रा ज' जानांगोन। जों खौसे थानानै जों अहरह संग्राम खालामनांगोन। बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदों। आरो बुंनायल' नङा, बिथाङा गावनि डायरियावबो लिरना गालांदों, आं थैनायनि उनावबो बड'लेण्ड रायजोनि आन्दलना जाहाथे अहरह सोलिबाय थायो आरो जोंनि बर' लिडारफ्रा जाहाथे खौसे थायो, बे बाथ्राखौ बिथाङा गावनि डायरियाव लिरना गालांदों। दा ओंखायनो बे बड'लेण्ड रायजोखौ जोङो दिनै जे माने बुंफिनबाय,
बेखौ जों जरदार खालामनांगौ आरो जिहेतु जोङो थांनाय 2014 जिके पिल्लाया दायथ' माने होजादोंमोन भारत सरकारा एनडिए सरकारा माने जिके पिल्लायखौ दायथ' होदोंमोन जे बड'लेण्ड रायजोनि सायाव माने होथाव बिनि फिजिबिलिटिखौ स्टाडि खालामनो थाखाय वान मेन मोनसे कमिटि जिके पिल्लायनि दायथ' होदोंमोन दा बे जिके पिल्लाय कमिटिखौ जों दिनै रिभाइभ खालामनो थाखाय जों खावलायहरनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जों बुंनांगौ आरो जों दा बेखौनो थाबैनो जोङो गभर्नमेन्टनो मोनसे मेम'रेन्डाम हरगोन जिके पिल्लाय कमिटिखौ रिभाइभ खालामनांगौ आरो दायथ' फिननांगौ बे जों दा बाथ्रायाव बुंगोन हयथ' बै समाव भुल जादों जोंनिया बे समाव माने जिके पिल्लायखौ जेब्लानाखि दायथ' होदोंमोन 2014 बे समाव जोंना बै समनि एबसुनि दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'मोनहा उर्खाव गोरा ब्रह्ममोनहा मोनसे रं कनसेप्सन बिसोर माने जोंनि बेखौ नाङा जिके पिल्लाय कमिटिखौ जों नाङा होनना बिसोर माने रिजेक्ट खालामदों बिसोरो जिके पिल्लाय गो बेक टायार सावलाबायदों दा दिनै जों बे भुलखौ जों कारेक्सन खालामनांगौ आरो जों बे माने जिके पिल्लाय कमिटिखौ थाबैनो दाना बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ दाबि खालामनांगौ बे आलादा रायजो सोमावसारनायनि जि मोनसे दोनथ'नाय आयदा दुलाराय बर' फरायसा आफादा रिजुलुसन लानानै बिटिआर गोरोबथा मावफुंनाय समाव जों दोनथ'नाय जादों आरो बे बड'लेण्ड सोमावसारनायनि जोंनि जे मोनसे गणतान्त्रिक अधिकारजों सोमावसारनाय बेखौ लानानै जोङो जुदि खुरनाय जागायफिननांगौबा जोङो थिरांथा लागोन आरो उननि समाव जों बेखौ गेबेङै सावरायनानै गोनां जायोबा जोङो थिरांथा लानो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायथियारि फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सेपारेट स्टेट एबा डिभाइड आसाम 50-50खौ लानानै सोमावसारनायनिबो गोनांथिया बर' हारिनि आथिखालनि थासारिया लुबैनाय बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ दैदेनलांनो थाखाय साननांगौ बायदि 25 लाख बर'फोरनि थाखाय आलादा रायजो सोरजिनाया बे जोंनि मोनसे सिमांल' नङा बे जोंनि मोन्थाय बेखौ लानानै थांनाय गोलाव सम बर' हारिनिफ्राय दिनैसिम 8,000निबो बांसिन सुबुंफोरा दिनै मुंख्लं जालांबाय आरो 8,000निबो बांसिन सुबुं मुंख्लं जानायनि उननिफ्राय बै मुंख्लंफ्रा जायखौ जोंखौ दाबो थिनो आरो मुंख्लंफोरनि बै समनि सेक्रिफाइस बिहोमा होलांनाया जोंनि थैखौ दाबो गुदुं खालामो दा बेखायनो जि नोंथाङा जाय बाथ्राफोरखौ बुंदों जे भलन्टियार्स पस्टल' नङा जे बियो फैबाय थानाय समाव सरकारा जुदि जोंनो जास्टिस होआबा फैबाय थानाय समाव सरकारा जुदि बिटिआ गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै होआब्ला फैबाय थानाय समाव राजखान्थियारि मोन्थायफोरखौ जुदि जोंनो होनांगौ बायदियै संबिधानारि मोन्थायखौ बिथा खालामनानै जुदि होआब्ला बे भलन्टियार्स पस्टल' नङा बे बर' हारिनि 25 लाख बर'फोरा बुहुमनि जेरावखि थाया मानो बे दिनै सोमावसारनायाव बाहागो लाफिननो थाखाय जोबोद रोखा